गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ लाना फैबावबाय नै लोगोफोर दाख्लि आङो गोबावानो जाबाय सप्तासेयानो जाबाय नै अनलाइन खालामनानै दोनदोंमोन आरोना बेखौ अनलाइनाव बिहरनाय आरोना नैबे माने इयो गायखांनानै इखौ दैजों सारना होनांगौ आरो नैबे बिबार आरोना अपराजिता बिबारखौ आङो माने अनलाइनाव बिराद बुरजा 10तासे पेकेट नुदोंमोन आरोना ओमफ्राय 10तासे माबाखौबो बिबारखौबो 10तासे नुदोंमोन आरोना नै अनलाइनाव माबानायाव आं जेनेबा नायनायाव आरोना 10ता गाबनि बिबार कालार नुदोंमोन आरोना इदिनो गुफुर गोमो गोजा गलाबफोर धेर दंमोन आरोना 10तासो ओमफ्राय बिदिखाय आं बानायहरदोंमोन आरोना ओमफ्राय नै बियो बेलेग जानानै फैबाय आरोना इयो सानफ्लावारसो जानानै फैबाय आरोना लोगोफोर नैबो नङाबा इदि लिरनायानो गैखायामोन आरोना आङो माबानायाव आरोना नायनायाव आरोना ओमफ्राय नैबे मोनसेयाल' फैबाय आरोना बेबो खैथासो दंथाय साननाय जायाखै आरोना 20तासो दं खोमा बायदि मोनदों आरोना ओमफ्राय बेखौ आङो दा गायनानै दोननोसै आरोना लोगोफोरनियावनो बे बाल्थिं गिदिराव रोदाया गिदिर जायो नालाय ना ओमफ्राय बेखायनो बे बाल्थिङाव गिदिराव गायनो नागिरदों आरो नै ओमफ्राय बेखौबो आङो थुनानै दोनफानोसै आरोना माबायदि रज'यो रज'थोंसै देनां रज'बासो मोनथिगोन आरोना ओमफ्राय नैबे मा कालार जागोन मोनथियो आरोना लोगोफोर देनां बारबा लोगोफोरनियावनो गायनोसै आरोना आङो बिथिं बायगन दङ आरोना बायगन गायनानै दोनदों ओरैनो गायनानै दोनथ'नोसै देनां सोलायनो हाफिनगोन आरो बिबाराथ' जानला मानला माबाना थुना होबानो रज'खायो ओमफ्राय नै दा अनलाइननिफ्राय बिहरनायनि खोथा जागोन ना जाया बुंनो हाया आरोना अनलाइननि खामानिखौ माने नोंथांमोना माबायदि मोनो आं माने बांसिनानो जाया बायदि जायो आरोना बिसास खालामजाया माने मालाबा इदिनो बेलेग जानानै फैखायो आरोना एसेबाबो बेलेग जानानै फैयो आं दाख्लैबो आरोबाव खालामबावनाय दंमोन आरोना बिबारा बि रज'जोब्बाय आं दा देखायगोन आरोना 20तासे फैखादोंमोन आरोना 20तासे फैबाबो माने 10तासेबो रज'वाखै आरो बेखौ देनां गायस्लायफिनगोन आरोना आङो बेबायदि माने थुनानै दोनथ'नोसै रज'खागोन इयो आंनिबा साननायबो जादिया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 Please kapit na kay Karo Zairo. Ano man sige. Ay! Ini bener ya. Ini cuma sih. Anggat mabayat na bigat kulub zay mane. Idina nu batay kalamna lugun ni kalamse impay malaba. Bebaidi kay na. Ang sana bebaidi sakya. Impay nilego pori kwang tunto say. Ono hugan. Kan tu kwang salawan de. Impay yang na waiting. Terus. Nih biasa kan benar na. Ang bikuna dikabai tansay bikin ala gelek. Nih, iya mah baidiros babar kan tadi nang babar semua sih mikirku. Biar nanti nih cinta mah. Nih. Tapi cinta dong ada. Soalnya nang logoper nih yang mau kasih दै लादोंना नै बेखौ बे पेकेटनि हासारखौ आङो बे दैजों गलायनोसै आरोना सापात बायदि नुदोंना सापातानो सापात दोनबाथ' सापातसो साननानै लोंफ्लांगोन मानसिफ्रा एखे गोलैलांबायसै सर बायनाय बुस्थु जेबो नङा हानिखौबो एसे फुखांजायो आयौ हायावसो सारना होखागोन नालाय नै बेखौ आङो जों गलायनोसै
सापात बायदि नुथारबाय आरोना बुमसोर आंखौ सापात होननानै थगायनो हागौमोन। बेखौ आं मोजां गलायनानै लाबायनानै लोगोफोर ओमफ्राय गलायखांबायना बेखौ आं लानानै थांनोसै बेफोराव एसे एसे सारना होनोसै आरोना एसे आरोना बारा बुरजा नङा जोङो बेबायदि माने बिबारखौ आबदार खालामबा बिबारा मोजां जाखागोन माने आङो बानानै थायोना आबदार खालामनो बेयावनो आंना बिबारा गाज्रि जायो आरोना दा सान्दों आरोना बैसागुनि एसे माने आबदाल खालामनानै बार होनानै दोननो होननानै बेयो बुरजा नालाय बेखौ ओरै होना होनोसै ओरै होनोसै जि मोजां नुयोना एसेबाबो माने मोजाङाव फैगोन आरोना जों बिबारखौ गायनानैल' दोनबा जाया दै सम बायदि होनांगोन आरो हासार सम बायदि सारना होनांगोन बेबो रानबावबायसो एसे होनानैसै आं नैफोराव होथ'ला आरोना माखासे बिबारफोरा माने हासार नङाबाबो सोलियो आरोना बिदियाव होथ'ला आङो नैथिं दङ ओरैनो गुदियाव एसे होना होनोसै आरोना बे बिबारा नै लोगोफोर आं फुङावनो हालदै रुनानै लादोंमोन आरोना ओमफ्राय दाबो माने लखबनो सोलाबाखै फोराननोबो सोलाबाखै आरोना जि सुबाय बिदिनो बायदिसिना बेलेग खामानिफोरखौ मावनानै लाग्रोबाय थादों आरोना ओमफ्राय हालदैखौसो माने सान्दुङानो खारग'लायलांनोसै हालदैखौसो माने लखबनानै लाग्रोनांगौमोन आं जाम्बि जादों आरोना ओमफ्राय नै दासो लखबनानै फोराननो नागिरबाय आरो नै लानानै थांनोसै दा फोराननो नै बेदर गोरान बायदि नुदों आरोना ओमफ्राय नैबे गथा गथा गिदिरा बेखौ आङो हाखावगोन आरोना बेखौ हाखाव फोरानगोन नै लोगोफोर बारा बुरजा नङामोन आरोना सेरबाल'मोन ओमफ्राय सिगांबो एसे फोरानखानाय दंमोन आरोना बेजों लगायनानै देगोन आरो ओंखायनो माने बेखिनिखौ फोरानना लाग्रोनोसै बहुद खामानि दङ दिनै मावनाय खामानिल' जासिगोन भिडिअ'आ आंना फोरानना लाग्रोबाय